नैबे भिडिअनि गेजेरजों मोनसे लेसन आङो फोरोंनो नाजागोन जायफ्रा गोसो गुदुं शेयार मार्केटनि सोमोन्दै सोलोंनो थाखाय बिथांमोनखौ जायफ्रा इन्ट्रेस्ट नङा बिथांमोना नायनाङा बिथांमोननि थाखाय नङा बियो अके दा आंनाव माखासेफोरा मेसेज लिरनाबो सोंहरदों आरो कल खालामनाबो सोंहरो शेयार मार्केटाव माबोरै बाय आरो सेल खालामो आरो माबोरै प्रफिट मोनो अके बेनि सोमोन्दै भिडिअ खालामनो होबाय थादों ओंखायनो आङो खालामनो नागिरदों दा नैबे जाबाय बेयो गडरेज प्रपार्टि होननाय मोनसे कम्पानि दाना आङो आं निजायबो बे गडरेज प्रपार्टि होननाय कम्पानियाव आङो शेयार बायगोन नेक्स्ट मार्केट जेब्ला अपेन जागोन दिनै सानडे गाबोन मानडेयाव अपेन जागोन आङो गाबोन फुङाव 9:15 जेब्ला मार्केटआ अपेन जायो आङो बे समावनो नायगोन आङो बायनो थाखाय दा माबोरै बायो होनना बुंबा नैबे जोङो नुखायो बेयावनो नैबे सेल आरो बाय होनाय अपसन फैखायो बे विन्डो एखेयानो नैबे ट्रेडिं विन्डो आरो नैबेबो एखे बिसोर मोननैबो दा बेयाव जेब्ला नोङो कम्पानिखौ बेयाव थुगोन थुनाय लोगो लोगो बे चार्टआ ओंखारगोन चार्टआ ओंखारनाय लोगो लोगो बेयाव सेल दंखायो बेयाव बाय दंखायो दा आङो बायगोन नालाय बायगोनबा आङो नैबे एखे नैबे गोजाया सेल नैबे गोथाङा बाय बेयो एखे दा आङो जुदि बायनोबा आङो नै गोथाङाव एबा नैबे विन्डोआवबो जायखिजाया विन्डोआव नै बाय होननाय नैबे गोथां बे अपसनाव थुयोब्लानो फैगोन अपसन आं थुनानै खिथिनि आरो बायनानैबो खिथिनि खारन दिनै मार्केटआ बन्द'खा बायजाखाया ओंखायनो आङो बायनानै देखायनि नैबे बायना देखाय खिन्थु आङो बेयावनो आङो मोनसे बाथ्राखौ बुंदेरबावनि जोङो माब्ला बायो आरो माबोरै बायनांगौ बे चार्टखौ माबोरै स्टाडि खालामो आं बेखौ एसे बुंनो नाजानि माने जोङो जेब्ला मोनसे कम्पानियाव शेयार बायगोन ना अब्ला जोङो बेनि सापर्ट आरो रेजिस्टेन्सखौ जोङो बिराद माने मिथिथारनांगौ आरोखि दा नैबे गडरेज प्रपार्टिनि बे दोंसे हांखोआ सापर्ट आरो नैबे गोजौनि नैबे रेजिस्टेन्स सापर्ट आरो रेजिस्टेन्सखौ जोङो गिबियावनो सिनाय मोनथारनांगौ आरोखि होमबा जोङो बे सापर्ट लाइनाव जोङो बायनांगौ आरो सापर्ट लाइनाव जोङो बायनांगौ मानो बायनांगौ माने नै आङो बुजायनि बे सापर्ट लाइनाव नैबे मोनसे गडरेज प्रपार्टिनि चार्टखौनो नायदो बे जेब्लानो बे सापर्ट लाइनाव फैदों आरो टाच जादों अब्लानो गोजौ थांफिनदों बियो जेब्लानो बे गाहायाव फैनानै बे सापर्ट लाइनाव टाच खालामदों अब्लानो बियो रेजिस्टेन्स माने गोजौ थांफिनदों बियो आरो बिदिनो फैफिनदों बियो नैबे सापर्टआव नैया फैबाय माने जों दा एक्सपेक्टेसन खालामनोसै माने बियो गोजौ थांफिननो हासिगौ जोङो बेबायदिसो एक्सपेक्टेसन खालामनानै बाय आरो सेल खालामो शेयार मार्केटाव रावबो 100% बुंखानो हाया बे गाहायाव थांखासिगोन बे कम्पानिनि शेयारनि प्राइसआ गोजौ थांथारसिगोन गाहायाव थांथारसिगोन होननानै रावबो माने बेखौ 100% सियर जों बुंनो हाया आरोखि जास्ट जोङो आन्दाजसो खालामो शेयारनि प्राइसआ गाहायाव फैसिगोन शेयारनि प्राइसआ गोजौ थांसिगोन होननानै जोङो माने बे चार्टनि हिस्ट्रिखौ नायनानै जोङो एक्सपेक्टेसन खालामो आरो बेबायदिनो शेयार मार्केटाव बायनाय आरो फाननाय खालामो आरोखि दाना जोङो मिथिनांगौ जोङो खम प्राइसआव बायनानै गोजौ प्राइसआव सेल खालामोबा जों प्रफिट जायो प्राइसखौ नैबेथिं नायदो नैया बे हांखोखौ नैबेथिं नाय प्राइसखौ नायबानो जाबाय नैबे प्राइसआ बेसेबांमोन बे जेब्ला टाच जादोंमोन सापर्ट लाइनाव बेजों नाय 950 जेब्ला बे ओमफ्राय नै गाहायथिं जायो नै गाहायथिं अक्ट'खौ नाय बे नै राइट साइडथिं प्राइसखौ नाय ओमफ्राय बे माने 23 मार्चआव बे शेयारनि प्राइसआ नैबे 1000 सामथिं बेबायदिमोन ओमफ्राय बियो बाराय नै बे मा जाहैखो 15 जुलाइ 2024 बेसेबां जाहैदों प्राइसआ नै 3000 जाहैदों होमबा जुदि आङो बे समावनो बायनाय मोनबा आङो जुदि बे समसिम नेनाय मोनबा खै मास जागोन बेयो मार्चनिफ्राय जुलाइसिम बारा मास नङा होमबा मार्चनिफ्राय नैबे 23नि बे खमसे खम जुलाइ एक बोसोर बेनिफ्राय बेसिम एक बोसोर आं जुदि बे एक बोसोर सिगाङाव माने आङो बे हिस्ट्रिखौसो बुंदों जायो बे 23 आरो 24 मायथाइनि 23 मायथाइनि मार्चआव बायनानै जुदि आं 2024 मायथाइनि जुलाइआव फाननाय मोनबा आङो बेसेबां मोनगौमोन नाय ओरैबायदि प्रफिट मोनगौमोन माने बेबायदि नायदो बेयाव आङो बायनाय मोनबा बेयाव आङो फाननाय मोनबा माने 228% आङो प्रफिट मोनगोन माने 100 थाखायाव बायनाय मोनबा आङो 300 थाखा मोनगौमोन ओरैबायदि माने गावनि मुलजों आरोखि लाबानो 200% जाहैगौमोन आरोखि दा बेबायदि दा जोङो बा बेयाव बायनांगौबाथाय बेयाव थुनांगौ जोङो बेयाव थुबाय बेयाव थुनाय लोगो लोगो बा नैबेबो जोङो देखायजायो बे देखायनि आं र' बेयाव नै बायाव थुनाय लोगो लोगो जोङो जुदि गोबाव समनि थाखाय लाखिनोबा जोङो नैबे मोननै अपसन थायो नैबे इन्ट्राडे आरो नैबे डिलिभारिया जाबाय नों जेसेबां सम लाखियो जेसेबां दिन जेसेबां मास जेसेबां बोसोर लाखियो नोंनि गोसो बायदि लाखिबाय थानो हायो बा नोङो गोसो बायदि गाबोन समफोर साननै सानथामनि उनावबो नों फाननो हायो खिन्थु नै इन्ट्राडेया नोङो दिनै बायदोंबा दिनैनो नोङो सेल खालामफिननांगोन नोंना बेबायदि जेबो हमनाय गैया नोंनि गोसो बायदि सानसेनि उनावबो नोङो फाननो हायो बा नोङो मास मोननै मोनथामबो लाखिनो हायो बा नोङो फाननोबो हायो बा नोङो बोसोरनैबो लाखिनो हायो बा नोङो फाननोबो हायो बे नोंनि गोसो बेबायदि होमबा जोङो बेयाव नै कुवान्टिटिखौ बेयाव जोङो सोबाय नोङो बेसेबां शेयार बायनो हमनानै ला आङो 10टा शेयार बायगोन 10टा शेयार बायनोबा मोनसे शेयारनि बेसेना बेसेबां बेयाव जों नायना लाखाबाय नै मोनसे शेयारनि बेसेना दा सोलिबाय थानाया 1910
नैबे 1996 होमबा जोङो नोंनो बेसेबां नांगोन जुदि नों 10टा शेयार बायनोबा नैबे देखायखायो ने 19,964 नांगोन नोंनो 19,964 नोंनियाव फैसा गैयाबा नों कुवान्टिटि खमायदो मोनसे बायोबा नै 1996 मोननै बायोबा डाबल बेबायदि मोनथाम बायोबा नोंनि जेसेबां फैसा दङ नों बेसेबां बेयाव एन्ट्रि खालामना नायबानो नोङो नोंनि फैसा थानायजों नोङो बेसेबां मोनगोन बेखौ जों हमनो हागोन आरोखि ओमफ्राय बेयाव जों हमनानै ला बेयाव जोङो बायबाय हमना ला जोङो ओरैनो आरो जोङो 10टा बायबाय 10टा बायनोसै ओमफ्राय बेयाव थुदो रिभिउ बाय अर्डार होनायाव रिभिउ बाय अर्डार थुनाय लोगो लोगो बेसेबां चार्ज लागोन नैया मासुल टेक्स 59 रुपिस मासुल लागोन ओमफ्राय नों साबमिट अर्डार थुना होबानो बेयो माने बाय जाबाय आरोखि नैबे दा नै दिनैथ' मार्केटआ बन्द नालाय बेनिखायनो नै सिडिउल जाना दङ बे मार्केटआ खुलिनाय लोगो लोगो गाबोन बायजागोन खिन्थु आङो दानो बायथ'वा आं बेखौ केन्सेल खालामबाय आरोखि आं बेखौ केन्सेल खालामथ'बाय मानोना आङो गाबोननो मार्केट खुलिनायावनो बायखागोन अके बेबायदि दाना नैया ओरैबायदि इन्टारेस्टिं नैबे नैखौ नायनांगोन नैबे टाइम फ्रेम आं नैबे टाइम फ्रेमा मोनसे केन्डेल स्टिकआव बेयाव सानसे दं आरोखि नै नायदो आं बेखौ समबाराव आङो बायगोन आरो नै आङो समबाराव मानो बायगोन होनना बुंबा नोंथांमोना मिथिखाबाय मानो बायगोन मानोना दा प्राइसआ माने सापर्ट लाइनाव फैनानै दंफैयो माने जोङो आसा खालामजायो बियो माने थाबैनानै गोजौआव थांफिनगोन आरोखि आगोलनि हिस्ट्रिखौ नायोबा बे चार्टनि प्राइसनि जारिमिनखौ एबा हिस्ट्रिखौ नायोबा जों नुयो बेबायदिनो थांलाय फैलाय जादों माने नैयाव फैलायबाय नालाय बे थांलायसिगोन गोजौआव बेबायदि एक्सपेक्टेसन खालामदों बे मोनसे आरो बेनि बादैबो जों आङो नायबावो मोननैसो कनफार्मेसन मोननैसो इन्डिकेटर बेटमनि मोनसे इन्डिकेटर जाहैबाय आरो मोनसे इन्डिकेटर आं नायबावो जुम इन खालामनानै होग्रोनि आङो नै जुम इन खालामनानै आङो होबावनि बे माने नैबे गोथां हांखोआ नैबे लाइना बे आंनि 44 मुभिं एभारेज माने बेखौ इन्डिकेटर होननानै बुङो बे इन्डिकेटरनि गोजौआव थाङोबा मार्केटनि प्राइसआ गोजौआव थांथारो आरो प्राय थाङो आरोखि 100% थांथारो बिदि नङा प्राय थाङो आरोखि माने थांनायनि आसा थायो आरोखि बेयो बे 44 मुभिं एभारेजनि गोजौआव थांबाय नालाय बेयो आरोबाव गोजौआव थांथारनो हासिगौ आरोखि सम्भाबना दङ बे मोनसे 2 नाम्बार आंनि इन्डिकेटर आरो 3 नम्बर बाथ्राया जाबाय मा आं इयाव मानो बायगोन नैबे आंनि गुबुन मोनसेबाव इन्डिकेटर बेखौ बुङो MACD बे MACD इन्डिकेटर बे MACD इन्डिकेटरनि बायदिब्लाबो बे माने गडरेज प्रपार्टि होननाय कम्पानिनि शेयार प्राइसआ गोजौ थांसिगोन आरोखि नैबे MACD इन्डिकेटरा बुंनाय बायदिब्ला आरो बे दोंनै आसनि फारागथिया जुदि एसे गुवार जायोबा हेबलायाबा एसे ओरै दानलायना ओरै गुवार जालाङोबा गावस्रालाङोबा होमबाना प्राय बे शेयारनि प्राइसनि सार्टआ गोजौ थांनायनि चान्स थाथारो आरोखि ओमफ्राय आरो नैबे गोथां बे थखना लावथिया बे गोजौ जायोबा भलिउमा बारा माने पजिटिभ भलिउम बायार्सनि भलिउम बियो बायार्सनि भलिउमा बांद्राय जायोबा गोजौ जायोबाथाय बे शेयार प्राइसआ गोजौआव थाङो आरो बेफोर जाबाय मोनफा फिक्स नियम दा बेनिखायनो आङो गाबोन जेब्ला मार्केट खुलिगोन मानडेयाव होमबा आङो बेयाव गाबोनो इनभेस्टमेन्ट खालामगोन माने इनभेस्टमेन्ट खालामनाय माने बाय खालामनायखौनो इनभेस्टमेन्ट खालामनाय होननानै बुङो ओंखायनो बेयाव आङो बायनोसै आरोखि गाबोन जेब्ला मार्केटआ अन जायो अके होमबा नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बेबायदि जोङो शेयार मार्केटाव बायनाय आरो फाननाय खालामो आरोखि